आङो दायो बे बारियाव दंफैयो लोगोफोर। नै नोंथांमोननोहाय बे बारिनि अबस्थाखौ देखायनोसै आरोखि ना माबायदि। गिबियाव नायदो आं बारियाव सफैनाय दङ। माने लामायावहाय साइकेल सालायदों नालाय भिडिअखौ लानो हायासै लामानिफ्राय, दा बेनिफ्रायनो लानोसै आरोखि ना। आङो रावनोबो हरनो हायासै आरोखि ना गोजाननि थाखायनो। बिदिमोन ओमफ्राय खख्लिं गायनाया नै गैला नस्थ'। नै खख्लिङा बेनोमोन नस्थ'। टटेल बिगासे आरोना थासुमलि होनो जायखौ गायदों। आरो हालदै बागान दङ, बे सिङाव हालदैबो गायदोंमोन आं। नैबे जाहैबाय हालदै गायनायमोन। आङो हाबगासिनो बारियाव। नैबे जाहैबाय खख्लिंमोन, गैला आरोना बे थाबारियाव गायदोंमोन नालाय। आदै मादैमोनजों हाखाला जेरावबो, देन्जार आरोना बिसोरो। ओरैहाय सबाय फोनो होननानै दोनदोंमोन आं जायगाखौ, गैयाब्रा ओमफ्राय ट्रेक्टर मोनैनि थाखाय फोनो हायासै। सबाय फोनो सानदोंमोन, गैया जायासै। ओरैबायदि जाबायलै आंना खामानिया, हारसिंबो जाजोबला माबो जाजोबला, ओरैबो जाला ओरैबो जाला जाबाय। ओरैबायदि लांदां खालामखायो आदै मादैमोनहा। बिगासे फुरा दं, बिफाङा बिसिबा गोजौ गोजौ नै। बाब फिथाइसो थायलायबावबाय दै। थानि फिथाइखौ नोंसोर नुफेरदोंना नुफेराखैथाय? थासुमलिनि फिथाइखौ माने गोजौआवहाय बिबार बारनानै थायो आरोखि ना, थायाबो। बिगासे फुरा दं दाबो, अरदेकआनो जायाखै दे बेलाय। बे जावैजोब, बे गासिबो बिलाइया सिरिजोब्बाय बैयो, बिलाइया सिरिजोब्बाय आरोना। ओरैहाय उनजों गासिबो बे बिफां नुनाय मानि जावाखै, फांसेबो जावाखै, बेवहाय दंजोबो। जानो थाखाय गायदोंमोन नालाय दा, ओमफ्राय बेखौनो जाथ्र'नो हाला आरो लोगोफोर, उफाय गैया नै जाजोब्बाय बे गासिबो दै फुरा बिगासे। आरो बे सिङावहाय हालदै गायदोंमोन आं, रं, बेबो गैला सेस। आदै मादैमोनहानो जायो आरोखि। नै थाया बेदर थांबा माबायदि गावो लोगोफोर, नै बिदि थुब्ला थुब्ला गावो हाया, थुब्ला थुब्ला गावजोबखायो बेलाय। बेफोर खामानिया जाहैबाय आदै मादैमोननि गासिबो खामानि बेफोर खामानिया जाहैबाय गासिबो आदै मादैमोननि जोब। हायानो हाद्रि खुलायलायबाय एखेबारे बुरनानै जानाया। हा गोराखायसो बारा बुरनो हाबावाखै। बे गासिबो लोगोफोर आदै मादैमोननिया आदार जाहैबाय आरोना। उफाय गैया, मानसि मावनायखौ जायाब्लानो उफाय गैया आरोना बिसोरो। मानोना बिफां लाइफांफोराहाय फिथाइ गैया नालाय दा बायदियाव बारा, ओंखायनो दा मानसि मावनायखौ जायाब्लानो बिसोरबो मोनजाया आरोना, बिराद खस्थ' जायो। जाथोंसै माथो होनबावनो आरोना लोगोफोर, नोंसोर मा होनो? आदै मादैमोनहाबो जानांगौ, मानसिल' जानानै मा जानो। स' लोगोफोर, आं दिनै बेखौनो नोंथांमोननो खिन्थानो होननानै फैबाय। था सोमलिखौ बेसे बुरजा गायदों, बिगासे गायदोंमोन आरोखि आङो। ओमफ्राय बेवहायनो जाख'नोबो हाला, बिराद मोजां मोनो। गामियाव बयबो मानसिफ्रा बायनानै जासोगारबाय, सेल जासोगारबाय आरोखि गामियावनो। मा बेसे बुरजा जानोसै नङा होमबा? बिदिनो 15-16 केजिल' लांनो हायो, साइकेलावसो लाङो नालाय। दा जानो लुबैबानो मोनजायो आरो लोगोफोर। नै आङो खालमासि गायगोन ना गायला थिग गैला, खुनु माने आंना खामानिया, आं हारसिंबा इनकामानो जायालै, बिराद खस्थ'नि गेजेरना। आङो बेलेगावसो थांसिगोन लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौहाय लोगो मोनबाय थागोन आरो, अब्लाबो गोजानाव थांब्लाबो। मानोना गोजानाव थायोब्ला आं बांद्राय भिडिअ' लाबोबाय थानो हानाय नङा, खामानियावहाय बिजि थाबाय थासिगोन आरोखि। अब्लानिफ्राय नोंथांखौ लोगो हमनो एसे खम जासिगोन बायदि मोनबाय आरोना। मानोना दैलि खामानियावहाय बेस्थ' थायोब्ला माने जों फैनो सोलाबा आरोखि। नैबेलाय बेफोर गासैबो खामानियानो आदै मादैमोननि। नैबेलाय बेयाव नायदोलाय आदै मादैनि फावखौ, आदै मादैनि फावा, आबै आबौमोननि फावा एखेबारे दुल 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 दुल। बेलाय नैबे जाहैबाय हालदैमोन। बेलाय लोगोफोर, मा समाव जायो फात्ता मोना आरोखि बिसोरखौहाय। जाथोंसै नङा होमबा? जानांगौ, मानसि मावनायखौ जायाबालाय बिसोरबो माखौ मोनजानो नङा होमबा? बिदि आरोखि आंनि साननाया।
माबायदि जाखायो आदै मादैमोनहा उखुजोबनो रोंगौ बिसोरो बेलाय गेलेमजोब्बाय दा बेसेबा गोजौखा लोगोफोर नै बिराद गोजौ गासिबो थासुमलिजोब ख्रि ख्रि जाखादों नै ओमफ्राय आदै मादैमोननि फावा आदै मादैमोननि फावा सेस गोगोम लेथ्रा जाखाबाय आरोना जानानै नै गोगोम जावखाबाय आं नै लोगोफोर नायनो हासिगोन आरोखि दायो नै गोगोम जावबाय ओइ गोलैबावबायसो नै मनासो लाखाबाय नैबेयाव 10 केजिनि बारा दङ बारा बुरजा लानो हाखाया ओमफ्राय आङो हालदैखौ खिन्थानोसै लोगोफोर हालदै बे जाहैबाय थादुन गायनायजोबमोन बेयो नैबे गासिबो थादुन गायनायजोबमोन थादुनखौ नै मानसिफ्रा माबायदि लांदों हा जाजोब्बाय हा गोजाल'सै मानसिफ्रा लांदों बिदिनो जावनानै नैबे जाहैबाय हालदै बे गासिबो हालदै जालायबाय हालदै बारियाव नैबे जाहैबाय खख्लिंमोन लांजोब्बाय आदै मादैमोन जाजोबनाय बियो हालदैखौ खोन्थाबावसै नैबेयाव थादुन दङ बेयाव देलाय थैहांबाय बिफाङा हालदैया गासिबो हालदै जोबसै माबायदि नुहुरदों लोगोफोर नायलाय बिफाङा थैनो सम लाबाय थैहांबायना लोगोफोर जावजासिगोन बे गासिबो हालदैजोब बे आं गायफैबाय बेवहाय बारियाव 8 मननि बारा दङ गासै 9 मनसो गायदों गासै टटेल 9 मनसो गायनाय जादोंमोन ओमफ्राय बेखौबो मोख्रा जाजोब्बाय बोफ्लेजोब्बाय आरो माखासेखौ बै थाबारियाव दंमोन बे सिङावहाय ओमफ्राय बेखौ आलादा गायबाय बिफाङा थैहांबाय रोमोहांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मैखुनमोन बियो राजोब्बाय गैला जाजाला बिफाङा थैबाय हालदै बिफाङा थैजोब्बाय थादुन जावनानै लांसैलाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर बाय बाय